बैसागुआबो सफैथारनोसैयानो। बिदि बैसागु बोथोर सफैहांबाथ' गोसोआनो बोरैबा मोनलायलाङो आंनाबो उरां फारांसो मोनो। लोगोफोराबो बा मालाय बैसागुनि सोरबाबा जुलि जालांसिगोनलाय, सोरबाबा आरो हनै मालाय जि रंजागोननि दख'ना गोदान लायनोनो माबा लायनोनो जारलासो जागोनहाय। आब' अखाफोर, आब'। औ मा जाखो नानि? आब'लै बैसागु बोथोराथ' सफैथारनोसैना। माथो जाखो आरो सफैसिगोनालाय। आब' आंनि लोगोफ्राबो जि मोजां आयै जा साइज दख'ना बायखाबायलै। आंबो बायनो लुगैथारदों। मालाय नायगासिनो शपिं खालामगासिनो। आंबो नांगौमोनलै। ओमफ्राय बे दख'नाखौ बायनो थाखाय राङा मानिफ्राय फैगोन? दख'नाखौथ' आं बायनो हायोलै, गोसो बायदि दामिबाबो खम दामिबाबो। ओमफ्राय लाबोनो थाखायसो फैसानो गैया होनना बुंदों नालाय, मारै लाबोगोन आं? आब'खौ एसे बुरखायाबा जागोन ने? दाथ' आंनाव सना फाननायनि मेल्ला फैसा, बेजोंनो आं दामी बायनो हाथ'यो दे। नङाबा बिसोर सन्देह जागोन ना, बिसो मोनसे मेन प्रब्लेम दा। मालाय बायबानो जे बायथारनांगौ बेथ' नङाना। गोजाम दख'ना जोंना बैसागु जाया नामा? थाखानाय दख'नाफोरखौ गानजाया नामा? माथो सिम्पोलैबाबो गानजायोलाय। सामफ्रामबो माने बोसोरफ्रामबो दख'ना गोदान बायथारनांगौ बबेयाव लिरनाय दं दिनै? बायनो हानाय गोहो दंबालाय बायखागोन नानि, नाथाय जों बायदिया बायनो एसेबां मानि बोसोरफ्रामबो बायबाय थानो बेफोरबायदि हायाना गोदान नानि। आब' गावा सिख्ला जानानै जेबो इन्ट्रेस्ट गैयालै बिदि गोदान माबा माबि बायनायफ्राव। मोनथिगौ फैसानि एसे प्रब्लेम जोंहा, थेवब्लाबोथ' ना एसे बोसोर गोदानाव देलायनो लुगैयोना, मालायफोरखौ नुबा गोसोआबो बोरैबा। ओमफ्राय गोदान गानजोबनाय नुबा आंहा गैयाबा एकदम दुखु मोनो आं। ओमफ्राय नोंनो बुंनाय बबेनिफ्रायथ' फैगोन राङा? रां गैयाबालाय माजों बायनो? दिनै नोंनो बुं। आं सानदोंमोन लोगोनाव एसे लाथ'नानै बायनो नामा, उनाव माबा मोनसे जागोनदां आब'। ओमफ्राय जोंनि अमायाबो देरहैगोन ना। मालायनाव लाथ'नाय दाहार बेफोरजों दसेखिनि थाखाय खुसि मोननायालाय मा मुलाम्फा नानि देनाय? उनाव खेंसो जाबाय थागोन हरनो हायाबा थाबनो। फैसा थाखानि खोथा, बिस्राबो नांगौ जाब्रबना मालाबा बिब्रबबा नोंनाव गैयियाव हरथ'नो हायियाव मा जागोन नानि? बा बिमा, नै बैसागुआ सफैथारनोसैलाय माथो जोंना। सफैनायालाय सफैबायानो, सफैथोंसै गाबागाव बोथोर आरो मालाय। सान्दुङाबो ओरैबायदि गोसा होबायना, खामानिखौनो मावनो हाया मोनलायथारदोंलै दासान्दि। खर' सारोमल' मोनजोबखायो, बोरैबा मोनथारदों बोथोरखौनो। बोरैबा मोननो? हा माथो नै एबाराव रंजानायनि बोथोर सफैनायखाय गोसोआनो बोरैबा मोनदों ना मादों फात्तासो मोनबावनाय नंला नोङो। बिमायाबो जेना आरो मा बुङो नोङो। आच्छा, बे साला हाबा मेहेराबो ना खामानि थिनबाबो मोनसेबो मावनो नागिरालै गथ'आ। आं थिननायावबा एसे एनै मावसाबो, हा बिफाखौनो एसेबो गियाबा बहाथो आरो नों थिननायावलाय बेलाय मावनोसै। गथ'आनो गोदोनिफ्रायनो अनै खर' गिदिर खालामबायना नोंबो। नंगौबोलै बिमा, आं गथ'फोरखौनो रायनो बोरैबा नांगो, आंसो गोसोआव दुखु मोनलायलाङोलै गथ'फोरखौ रायबा। बेखायनो आं बारा रायबोनाय जायाखैलै। गथ'खौलाय अननांगौबो, अननायजों लोगोसे मोजां गियानबो होलांनांगौ। बेनिफ्राय रायनायाबो एसे एनै दाय मावबाथ' रायखानांगोन ना, नङाबालाय गथ'आ बारगोनसो माथो बारा। दे बिमा, नोंनो दायथ'खौ मोजां लादो आरोलै। आंलाय मा खामानियावबो बेस्थ' थायो, अबेबा समाव हालायलाङा माब्लाबा। आंथ' रायोबो, बुङोबो, अनोबो, गासैबो आंनिया। बेबायदि माबा नङालै गोसोआ। जुरि, नों दंनायखायसोलै, नङाबा सासेया दे आयै गथ'खौ मादि खालामगौमोन बियो, माइया जोंना। नोंनि बिसि मोजांखौलाय माथो बुंबावनो, बहादि थांना थाखुमाहैखो? ओजोंनो माबा फैसा दाहार लानाया ओरैबो दङनो। खनसे खिन्थादोंमोन हाबा मेहेरा, आरो आंनावबो फन हरबाय थादोंमोन। गैयालै आं बेफोरखौ जेबो मोनथियालै, बेहा लादों आंहा सुख'नांगौ नामा? आं हरनायाव गैया, आंनि न'आव फैना बुंफैबाबो दरखार गैया आं हरनो। जाखाबायदोंसै हरनोलाय, बेहा लादों नोंहा सुख' हरबाय थानांगौ। दरखार गैया बिफा, हरनोबो नांखाया। जेबो फात्ताबो लाखायाखै आरो मिथिखायाखैबो आङो, मानसिखौबो नागिरखायाखै आङो बेखायनो। आरोबा आंबो मिथिगौ, बियो जेरावखि गैया मानो थिगैनो दंखायो, बियो जेबो जायाखै बियो। उनावहाय एसे बावबानो फैगोन बियो, न'आव स्रायनो नायबाय था। दे बेहा फैया, गावसो मोनथिसिगौ, आंथ' जेबो मोनथिला। जायखिजाया जुरि, मोनसे खोथाखौथ' आं बिराद गोजोनबायलै, नों मोजां जानानै, नोंनि मेगना मोजाङाव फैनानै, नङाबादि गोसोआव बेसेबां बोरैबा नांबाय थादोंमोनलै आंखौ। आंथ' सानबायसोमोन, सोरां आंनि मेगना दि नुफिनगोन ना नुफिनला। गोसोआवनो बोरैबा दसेल' मोनबाय थाखासैमोन। दा मेगना फैफिननानै गोसोखौनो आंबो बिराद स्रां मोनदों नुफिनजोबनानै। देलै जुरि, मानो नुफिना जानो, इसोराबोथ' दङ ना, नाहरबाय थाखायो। आरो मोजां मानसिजोंलाय मानो गाज्रि जानो होनो दे। बेबो आरो। दा खामानि मोनसेयाव थांनांगौ, एसे अफिसाव खामानि दङ, माब्रै थांनोब्रा, खर' गरमसो मोनखायो। सासे सारजों रायलायनांगौ दङ।
खामानि नालाय खामानिहा मोजाङै मावदो आरोहाय। खामानिबाबो बिराद टेनसन थायोलै बे अफिसनि खामानिबाथाय बिराद झामेला जायो। नों बेखौ बारा बुजि मोननाय नङालै जुरि। मानो बुजि मोना जानांगौ दे आंबो। माब्लाबा ओरैबायदि खर' साजोबनाय मोनखायोना, ओरैबायदि बाबाबो गवा माब्लाबा समाव। नोंसिनि बायदि संनाय जानाय थानाय बेफोरबायदि नङाना जोंनि अफिसनि खामानि माबा माबिया। हाबाब सोरां, हा नों जोंखौबो खालि संनाय जानाय थानाय उन्दुनायल' नुथारबाय होनबा? गैया नालाय गैया आरोलै, बेखौलाय आरो मा दाहार लाथ'लायनानै बायनायसो बेलाय। आं बिदिखौ मोजां मोनाहाय नानि, नांगौबा आं गानानो, आंहा गोजामफोरखौनो गानगोन। आब' आं हले मिथिखाया दे, आङो माबा मोनसे बेबस्थाथ' खालामखाथारगोन, आं बुंखाबाय जायखिया। मानो होनबा आं जोबोद गाननो लुगैदों गोदान दख'ना। नों सिन्था खालामनाङा, नों बेबस्था खालामनांलाया दे, आंनो खालामगोन। उरायना माबायदि नोङो गथ', थेवब्लाबो नों मालायनाव दाहार लाथ'नोसै बिदिबा लासिंसिंनो। आं बिदि गोदोसोनानै थाबाय थानो हायालै आब', आंनि लाइफ स्टाइला बेफोरबायदि साननाय बायदि नंथारा। दे जागोन दे, नों बेबस्था खालामनो हाया इखायनोथ' आं बुंबायना आंनो खुद खालामगोन, नों जेबो टेनसन लानाङा। नों स्टुडेन्ट मानसियालाय दा मा खालामगोन देनाय, खामानि मावनो दांनो रोङा माया, बबेयाव मा जब मोना माया, खामाया माया मानिफ्राय मोनगोन? दा लाथ'नोसै नोंबो लासिंसिं। माबा मोनसे खालामगोनलै आब', आं मिथिया, बुंखानाय जाबाय, आंखौ उनाव गाज्रि मोनना दे, मानिफ्राय फैदों मादों होननो मोननाय नङा। दे नोंनि गोसो, नाथाय उनाव आरो जेबो दावराव खालामनो मोननाय नङा बेनि थाखाय। आंनाव हले गरसेबो गैखाया नालाय गैखाया, आं हरनोबो हानाय बिदि दम गैथ'आ आंनाव। आंनो जेने थेने खरसाखौनो जेने थेनेसो सोलिबाय दङ। देलायनाय रंजानाय बेफोरजों आंहा बारा सोमोन्दो गैला नानि, गोदोनि बायदि दिन नंलाना आंनिया। आंनि हालोदानो दा माबायदि जानानै दं आंसो मोनथिसिगौ। नोंलाय हमदांबो हायाखै खोमा, मानो होनबा नों गोसो होनानै माबायाखैना, बुजियाखै हालोदखौ। नोंसिनि बायदि अमा बोरमा दाउ मोसौफोरबायदि आङो खानानैल' दोनजानाय, आदारल' जानाय थानाय उन्दुनाय बिदि हायालै आब'। आंनि लाइफ स्टाइला नोंसिनिफ्राय गोबां आलदा जानांगौ। आङो ना गोरिब न'खराव जोनोमसो मोनदों, नाथाय आङो माब्लाबाबो गोरिब नंखाया दे। आंखौ अनग्रा मेल्ला दङ आंनि अनसुला मोना। आरो आंलाय हिनजावनि फिसाखाना आब', हाबा जानानै आंहा हौवानि न'आवसो संसार जाहैखागोनबालाय। बेखायनो आं बेखौ आंनि मेनासलि न' सानखायानोखा, हौवानि न'खौसो आं मेनासलि न' सानखायो। मानो होनबा आरो बिराद आमिर माहाजोन जाखागोन दा आंनि हौवायाबो। थोबा अनसुला, फैसा थाखानि आंखाल गैया, गाननाय जोमनायनि आंखाल गैया। दाथ' र' बैसो जाजासे एसे फ्राव आङो थाथ'थारदों आरोना, थाब थांबाबो एसे प्रब्लेम जागोन नालाय। नोंसो आब' गोदोसोनानै थानाय बायदिलै, गोदोनि बायदिसो नोङो साननाय हनायफ्रानो माबा। एसे लाइफ स्टाइलखौ सोलायबानो जाथारो। सोरबा सेंग्रा एकदम माहाजोन मालदारखौ गोसोथोबानोथ' लाइफआ नोंनाबो सेट जागौमोन दा आब'। बाजैयालाय मा, बेखौलाय साननो गोनां दरखार गैयाना, मालाय जेरै गोसो इदिनो थागोन। आरोबा आं फसायनायखौनो गाननो हाखागोन नायोबाथ' आङो, फैसायाबो दंखायो आंनाव। आइ एम सरि बाजै, नोंनि माबा नोंनि सनाखौ फाननानै आङो फैसा लाबाय। बे फैसाजोंनो आं बिन्दास लाइफखौ सोलिथ'गासिनो दा, जेराव गोसो बेयावनो थां, जेखौ गोसो बेखौनो जा। नाथाय न'आव बिदि देखायनो हाया, बाहेरायावथ' देखायो। आयै, नों जोंखौ मानो नागारनानै थांदों? आयैलै। औ आबा, आं बथि मोनो दे नोंसोरखौ। जोंना आबैयाबो गैला आयै। गैलाहाय, बे बुरिनि थाखायनोथ' आं फासिदोंहाय, बिराद गाज्रियैनो फासिदों। बेवहाय आखाइया रावनिबो गैया। बे मिलिसा नोंनि नोम्बु गाज्रि सुइथाना, बिनि आखाइ दं दे आबा, गोसोआव लाखि। आयै, आंबो थांफागोन, आं मिथिया, आं बेयाव थाया। नङा आबा, बे खबजा खालामजोबगोन नङाबा मिलिसाया। नों बेहायनो था नोंनि आफाजों, आंबो फैफिनगोन, सिन्था जानो एख' गैया। आबो मिलिसाजों थानो बायो। हले आरो मिलिसाजों थानो बायो आइ, नोम्फायाथ' दङ, नोम्फायाथ' अनो नोंसोरखौ। ओमफ्राय नोंखौ माथो आबैखौ बुथारदों होनदों आफाया? हे नंखायहाय आबा, नंखाय, बेफोर इलजामसो। आंथ' बिदि खालामनोनो माब्लाबाबो हाया। आं मानसि बुथारगोन नुदों नामा आंखौ? आं मिन्थिखायो आयै, नों आबैखौ जेबो खालामखायाखै। होमबाबो नोंखौ मानो पुलिसआ हमना लांदों? ओमफ्रायथ' आफाया नोंखौ मानो फैनो होआ? आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंनि, नों गोसोआव लाखि दे, गथ'आ बिदि गाबनानैल' जाया। आंथ' दा न'आव गैया, बिसोरो एकदम मिलिसाया रानि बादि जानो नाजागोन। नाथाय नों जानो होनाङा दे नोंसोरो गथ'फोर। आंनि गथ' जाना नोंसोर खमजोर दाथा, बिनि सिं जानानै दाथा, बुजिमोन्दो? औ आयै, बेथ' जोंनि न'सो, बेहाय नोंबो फैफिनखागोन। थाङोबा बे आब' मिलिसासो थांनांगौ। आफायाथ' जे मोनसेयो मालाय मिलिसाखौ। मोनखागोनथ' आरो बिखौ। नोंसोरबो एसे मोजां जाफ्ला नोम्फाजों, बांद्राय रागा देखायनाङा, नङाबा बे मिलिसाया गासिबो बुना लाजोबगोन, मोनथिमोन्दों? आयै, नों थांनाङा। आबा सोमला, ओरै फै सानैबो।
अरे मिजिं नों आंजों मोजां रायलाया आंनि गथ'फोरखौ मा नों रायलायहोनो बेबायदि बादा होनो सानदों नङा ना आं बुंदोंना ओरै फै गथ'फोर सानैबो ओइ थां दे आबा थां सोमलाबा बे मानसिजों मानो रायलायदों बिसोरलाय हा मानसि जाग्राजों दायनि हिनजावजों मिजिं मा बुंनाय जादोंहाय गथ'फोरनि सिगाङाव आंखौ आंनि सावगारिखौ नोंसोरो गाज्रि खालामनो सानदों गथ'फोरनि सिगाङाव मा जारि मोनथारदों आंलाय हा आंखौसो बेफोरबायदि बुंदों नोंनि नोमाया थैबाय दा आंखौसो दायो नाय मा बुंदोंहाय नोंसोर आंखौ आंनि गथ'फोरखौबो जानो हागौ नों बिसास गैया नोंजों ओंखारलांनो दहायनो थिनदों आं नोंखौ थेवबाबो आंनि गथ'फोरजों रायलायबावदोंना नोङो नोंनि मोखांखौ नायबाथाय रागाजोंनो मा खालामगोन मा मागोन नोंखौबो एकदमबारे बुथारसो गोसो जायो आङो जेरै नों आंनि आइखौ फोजोबस्रांदोंना दहायनो बुंगासिनो ओंखारलां आरे मिजिं नों आंखौ थौआबा सोमला गोख्रै न'आव थ' साला बे मिजिङाबो साला गावखौनो उल्था देरथारनो लुगैयोहाय आं जेलाव थांखाया आरो बेफोरबायदि नों आंखौ हमनो हाखाया बुंदोंना र' लासै फैफिनगोन आङो बेवहाय आयै नों आंखौ जोबोद अनखायोना आबा दैदेन आं अनाबा सोरथो अननो आंनिफ्राय बांसिन रावबो अननो हाया नोंखौ ओमफ्राय आफाया मानोथो आंजों बारा रायलायनो बायो मा बुंबावनो माब्लाबा आबा दैदेनखौ फिसाला असे नङिखायनो बोरैबा खालामथारो न'आवबो बांद्राय थानो नागिरा आबा नोम्फायाथ' गोबां खामानि थायोना अफिसनि खामानि माबा माबि खामानि बेखायनो बेहाथ' बारा समानो मोना ओमफ्राय आंथ' दंखायोना नोंजों नाथाय आयै मालाय आंनि लोगोफोरनि बिफायाथ' मालाय हाथायावबो थांफायो स्कुलावबो थांफायो आंनि आफायासो थांनो नागिरा नङा आबा बिब्दिबा बे नङा जे नोंनि आफाया नोंखौ अना गोबां अनखायो आरो एसेबां अनखायो दा बुंनानै फोरमायजोबनो हाया मिथिबाय सान्दुङाबो गोसाथार थाङाबाबो जाया नै आइजोलि हाबा बिमा फिसाहा माथो रायलायदों जेबो नङाहाय आयै नै आबाजों दसे रायलायदों आंहा ओइ आबै नोंलाय बहा थांनो नागिरदोंलै आबै दारलिं बहा थांनो माने आंहा ओइथिं थांनांगौ एसे बेरायला बायनो आङो रं नाम्बारखौ लोगो हमहैनो आबौ आय' बुरिया नंमारगौसो नामालै नंगौथ' र' आबौ गोदान सोरखौबा मोनगोन खोमा सानना रं नाम्बारजों लोगो हमहैसै आरोहाय बुरिया डायलगाबो नायलाय नङा माथो नंगौहाय नंगौ बे नोम्बाजैमोननि गामियावसो थांनो ओंखारदां अ आंबो थांफागौमोन ना थाङा आबौ एसे दावराव दावसिसोहाय बेखायनोसो थांनो ओंखारदां अ दे होमबा आबा बाबु बांद्राय गोजानाव दा थांदे आबा दे दे आयै आबौआ बहा बे लोगोफोरजों थांसिगोनलाय बि औ आयै ओमफ्राय बहाथो बे थुनथुलिमोननि गामियावलाय मानो थांनो नागिरदों माने ओजोंहाय आबौआ लेंहरदों जोंहा सानाबौआ साना मानो आयै ना थुनथुलिजों एसे मोजां जाफिनहांबाय बाव मोजां जाबाय बायनोसै दिनै माबा माबि एसे खोनादोंहां बेखौनो लेंहरदों आरो रायजोफोरखौबो लिंदों नामानो थांनानै फैनोसै मा जायो ओमफ्राय जोंहाबो बाबुआ मिलायफिनथारला होमबा हिनजावनिफ्रायबो हौवानिफ्रायबो जेबो मिलायनाय गैथारला आरो गैला खोमाहाय आइ आंथ' मा बुंबावनो आबौआबो माथो लाफिनलासो होनखाथारदों बेबा मानो बिदि सानखो दे आयै होमबालाय थांना फैबानो जाबाय मा जायो मा मायो ओंखायनोथ' थांना फैनोसै नोंसिनालाय गोसोबानो न'आव थाबाय थानानै आरामसे रेस्टबो लानो हायोना जोंनाथ' बिदिबो मोना माब्लाबा समाव आरो बसजोंबो रायजा नोंसिनालाय न'नि खामानि गोजाना जोंनि खामानिया खामानि नङा जाहैबाय सोरां नंगौब्रा बिदि होनाखै थेवबो नोंसिना गोसोबायदि मोनोना जोंनि खामानिखौबो गोरलै सानदों नामाहाय नोङो हो गोरलै सानदों गाव खेबसे मावनांबादि माबायदि मोनगोन न'नि खामानिखौ हिनजावनि खामानियाबो खम नङा बुजिदों सोरां माथो आं न'आव खेबसे थायाबानो लेथेर फेथेर जानानै थाजोबो ओरै मोसौ ना बोरमा ना दाउ एकदम गाद्रा गुद्रा थाजोबो न'खौनो सिबस्रांनायानो मोजां ना जानाय लोंनाया आयै ओंखाम संनाया बोरै लेथेर फेथेर नोंसोर बिदि मावनो मोजां मावनो आं न'आव सानसे गैयाबानो माबायदि जायो न'आ आरो जोंनि खामानिखौ आसान सानदों बियो गोरलै सानदों ओइ नोंबो आरो जुरि थेवब्लाबो नोंसिना खर'नि टेनसन लानांगौ गैयाना गैयासो जागोन सोरांनायनिफ्राय लानानै हरनि मोनासिम रेस्ट गैया उन्दुबाबो दसेल'सो मिथिगौना रेसानो सामफ्रामबो बे जानायखौनो संबाय था बे माबानायखौनो मावबाय था मोसौ नाय बोरमा नाय सिला सिब गोबोरखि गार माबा दाउखि सिब आयौ बेसे खामानि दं सानदोंलाय थोरसि लथा सु जि जोम सु बेसेबां खामानि दं नंदों फुंनि सोरांनायनिफ्रायनो मोनाजासिम सोरां बुजिदों ओंखाम खुरनानै हो आलासि फैबा आरो साहा फुदुंदोलाय सोरबा न'आव फैबोला दसेबो रेस्ट गैया गोसोबायदि जोङो माबानो मोनाना सोरां मा बुजिदों नोङो आइनावनो थांनो सानबाबो समानो जालायलाङा मानो न'नि खामानियावनो बेस्थ' जानानै थानांगौ जायो ओजों गथ'फोरखौबो नायदो जानाय लोंनायखौबो सिन्था जाबाय था दिनै मा संगोन गाबोन मा संगोन दा मोनायाव मा संलायगोन फुंनि जानायखौ मा बानायलायगोन माजों खुसि जागोन
अब्लाबो बेफोरलाय नर्मेल ना नर्मेलब्ला सानसे मावनानै नायलाय नों माबायदि मोनगोन माथो खेबसे मावनायावनो आयौ आयौसो होनगोनलाय नोङो बेफोरखौलाय नोंसोर मावखानांगोनखाना मानोथो जोंनि खामानिखौ गोरलै बुङोहाय जोंनि खामानियाबो एसेबां गोरलै नङाथ' मेंगुलाय लांबाबो जोंहा उफबो होननो सम गैया आरो नों बेवहाय बुंनो फैदों गावसिनि खामानियाल' खामानिनो जोंनि खामानियाबा एसेबांबो माबा नङा इम्परटेन्ट नङा जाहैबाय माब्लाबाथ' एथ' मोजां संबाबो माथो ओंख्रिखौनो थावाखै मायाखै बुंजाबावोसो जाबायलै बिमा जाबाय दे खथ' बोसोर बोसोर मावना जाहोबोबाय सोरां आरो नों बिदिसो बुंदों दासिमबो मावनानै जाहोयो होमबा देब्रा माथो बुंखो आंलाय माथो एथ'बां बुंखो जाबाय दे नोंनियाबो खामानियाबो इम्परटेन्ट आंनियाबो इम्परटेन्ट जाबायथ' दे आरोहाय माब्लाबा बेखायनो जोंनि खामानिखौबो बुजिनांगौ बेनि फारसेथिं मदद होग्राबो गैबावासो मदद होग्रायालाय फैबायमोनलै बिमा हनै फिसालायानो माथो बेफोरबायदि खालामखोबा हा माथो बुंबावनोसै देनांबा आरो माबायदि बिहामजो मोनलायगोन सिन्थासो जाखाङो आं दाना बिहामजो होनबानो खर' गुदुंसो मोनसै आंनो बिहामजो थिहामजो आंनो बेफोरबायदिनो मावनानै जानोसै थैजासेनो बिहामजो संनायखौथ' आं आसा गैखालाहाय सोरां मिथिगौना नोङो आसा गैला आङो जेबो नोंनि नोंहामजोनि माबा संनाय खुरनाय मोनजागोन होननानै आंहाथ' आसा दंथारोमोनलै मादि जागोन जोंहा थुनथुलि बिहामजोआनो मोजांथारमोन थोद बिहामजो संनायखौ गोबां गोसोखांबाय थायोलै आं दाबो दे थाथ'लायदो बिमा आं एसे बारियाव खामानि मावहैग्रोनोसै ओमफ्राय अफिसाव थांनांगौ आंहा दे आरोबा सा लोंनो होननाया फुदुंलायलांसिगोनलै आरो आंहा आरो बेखौनो सुफिनगोनलाय नोङो दहायसो लोंखांबाय माथो उफायबाव थेवबो खामानि मावबाबो एथ' सानसे मावबाबो मावाखै नामानो गैबावासो आंहा दंलै बिमा दङ हा माथो नों आंनो माबा जाहोआबा लोङाबा सोरथो जाहोगोन लोंहोगोनलै दे साहाखौल' खापसे जानानै लाबोदो आयु हाबाब एसेबां खामानि मावब्लाबो नामानो गैमारबावासोहाय खामानिफोरखौ मावनायखौ नुवा नामाथाय एसेबां मावबोबाबो माब्लाबा दुखु मोनोहां बिदि बुंजाबोला मा खालामनानै थायो होनजाबा मानियो आरोहाय बेफोरलाय जोंनि खामानिखा हिनजावफोरनि मावनांगौखौलाय मावखानांगोनखा हाबा जाबाय संसार जाबाय नालाय अब्लाबो फिसाइफोरा बिदि बुंबा गोसोआव बोरैबा नाङो आरोहाय बिहाव बिखुनजोनोखौबो खथ' नायबोबावबायसो आङो मालाबा संहोफेरदोंखाय आं बिसोरखौ मालाबाबो संहोफेरानो माथो आइखौ आंनो संजोबो मोनाबाबो सानबाबो फुरा रेस्ट गैयि जिबन गेजेर ससेयावल' आंनि मेगन प्रब्लेम जानायाव नै माथो बेयावबो संनो खावनो बेसे खस्थ' जादोंमोनलाय न'आव ओरैबो जाया जाजोबदोंमोनलाय माथो खामानियानो आं दसे माबा जानायावनो बेफोर खामानियालाय बयबो मावखानांगौखा नर्मेलसो नर्मेलालाय अब्लाबो बोरैबा खेंख्रा बुंथारो आंना सोराङा न' थुनथुलि जाहाथे उननि समाव आंखौ जेबो दाय होनो मोननाय नङिनि आरे बा सान डाइरेक्ट नों आंखौ बेफोरबायदि बुंलायलायबावबाय नुदोंना गासिबो नुदों बे जाबाय आंनि हौवामोन डिस्टार्बा उननि समावनो जाया मानो दायानो जाया मानो अब्लाबो बिसो आंखौ डिस्टार्ब खालामगोन बायदि मोनदों आङो बेखायनो दिनै बेहाय गासैखौबो लिंनाय जाबाय र' खोथायाथ' एसे गिदिरानो गिदिर माने खोथाया बुहुत गिदिरखा माथो आरो नोंसोरबोथ' मोनथिजोबखाबायानो जोंनि गेजेरावथ' बिदि जेबो सोमोन्दोबो गैला दा जों सानैजों गारलायबाय होननानै नाथाय दायो आं आंनि लाइफखौ गोदानै सुरु खालामफिननोसै जायनि थाखाय आं बे रिस्टाखौ बेहायनो क्लियार गामिनि रायजो राजानि सिगाङावनो क्लियार खालामनानै लाखाजोबनोसै आरो आरे सान नोंनि थाखाय सोरथो गाबदों हो आंथ' गाबाखै नोंनि जिखिनि मोननांगौ ना थुनथुलि आंनिफ्राय बेखौ आं नोंनो होलांखानोसै आरोना बेखायनोथ' दिनै आं गासिबो रायजो राजाखौनो लिंदों बेहाय नङाबा उनाव नोङो आंखौसो डिस्टार्ब खालामगोन ना बे बिदि होननानै दाय होलायगोन जाहाथे बेबायदि जेबो दाय दाजाथों आंहा नोंनिफ्राय बियाबो नांहांबो जाया आंनो जेबो अब्लालाय दिनै बयनिबो सिगाङाव गासिबो खोथाखौनो रोखा रोखा बुंनानै लाखाजोब खोथायाथ' बुङा नङा बुंखानांगोनानो बेफोरबायदि रोखा रोखायै बुङाबा जानाय नंखाया नै बे आंनि जावैसो जाफ्रामनाया गोदो बियो दासिमबो नायनाय आंनि फिसाजोखौ डिस्टार्ब खालामबाय थानो नागिरो गावनि गोदै खोथायाव फुस्लायबाय थानो नागिरबावो मानसियानो हिनजाव गोसोनिसो ओरैबा ओरै जायो बिनि गोसोआ बेफोरबायदि जेबो नङा मोनथिबायना आं नोंनि नोंसाजोखौ जेबो रिस्ता लाखिनो होननानै बेहाय फैखायाखै नङाबा नोंसोरो बिमा फिसा उनाव आंखौसो माबा मोनसे दाय होलायबा बेफोरखौ साननानैसो बेहाय दिनै माखासे खोथाखौ रोखा रोखा बुंनो फैदों आङो औ जागोन दे जोंहा ओरैनो अफिसियेलिथ' गैखालानो रायजो राजानि सिगाङावबो गासैबो बुंना लाखाजोबगोन आरो दे दिनै आंथ' जेबो बुङाहाय गावसोरसो गथ'फ्रा गावसोरनो गोसो जानानै जुलि लाबाय आरो गावसोरनो गोसो जानानै बेफोरबायदि गोजान जालायबाय मा दाय मोनलायखो गावसोरसो मिथिसिगौ जों बुंबाबो गेदेरफोरा बिमा बिफा बुंबाबोथ' मानिखायानोबालाय खोनासं बयबो आंनि फिसाजोखौ गोदोबो बिसोर थिखानानै लांखादोंमोनहाय आंनि फिसाजोखौ बुरखायनो अन्थाव बाथावनो संसारखौथ' गावसोरसो जागोन जों जायखिया खेबसे मोजाङै बयबो बुजायनोथ' हायो दा गावसिनि खोथासै बाखि नै आदैमोन मोनथिगौ जिउआव बयहाबो मोनसे नङा मोनसे गोरोन्थि जाफ्लांखायो दा बेफोर गोरोन्थिखौ खेबसेबाबो निमाहा होनायाथ' जेबो गाज्रि मोननांगौनि खोथाबो नङा नोंसोर जुदि मिलायफिनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जागौमोन मानो होनबा जिउआव जुलियाथ' खेबसेल'सो जाखायो
दा बिसि फिसाय एना एनि बेफोर दसेनि दावराव दावसियाथ' जाखायो बयनिबो जिउआव जोंबो जायो आयं नाथाय बेफोरबायदि एसेबां गिदिर माबाखौ साननो गोनां बाथ्रा उन सिगां गोबां साननो गोनां जायो दा जुदि नोंसोरो मिलायफिनोबाथ' जों नोंसोरखौ बेखौनो बुंनो सानदों जों मिलायफिननो हाला दे आदै आयंमोन नोंसोर जोंखौ बुजि सानखो ना माखो बाथ्रायाथ' बेफोरबायदि नङा जोंथ' नोंसोर गथ'फोरखौबो